मानोना नुजाहोजानायाव बुंदों आगदा आखाइ खाफालाव साब बुजायाब्ला बायलाय फानलाय मोननाय नङा बे मोदोमनि थाखायल' जागोन इफिसुसारियाव बुंदों सोरगो रायजोखौ मोननो थाखाय इसोरनि गोथार जिउजों सिल मारि जानाय नङाब्ला सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बेनिखायनो नोंसोर बयबो गोथार जिउनि सिल मारि जानाय फिसाफोर जादों इसोरनि गोथार जिउनि सायख'जानाय फिसाफोर जादों नोंसोर बयबो फोरबोनि रायजोनि सायख'नाय फिसाफोर नोंसोर बयबो इसोरनि फिसाफोर मानोना फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मानसिखौ सृष्टि खालामनानै आलानि हाथाइनि दोननो इस्सा गैया बे साफ्रोमखौ बासायनो इस्सा दं नाय लोगोफोर न'हमनि आमोलखौ नाहरनो थाखाय गोथार जिउआ थोनदों न'हमनि आमोलाव गोबाव बोसोर रायजो मोनजादोंमोन गोबाव सम बिसोरो न'खर खुंदोंमोन गोबाव सम बिसोरो संसाराव थादोंमोन मानोना बिसोर धोरोमिया जिबन खुंदोंमोन धोरोमिया जिउ खुंदोंमोन जाय धोरोमिया जिबन खुङो बिसोरखौ प्रभु जिसु ख्रिस्ट संसाराव जै होगोन होननानै बाइबेलाव बुंदों हालेलुया मानोना बै समायनि मानसिफ्रा प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायनायाव गोग्गोम जादोंमोन दिनैबो जानजि खाफ्रादों मानि थाखाय गुसुं जाबोदों बाइबेलाव बुंदों पापमा संसाराव रासिननिफ्राय रासिन हाब्बा पापनिफ्राय मोननाय बिथिया थैना समाय जायनि सिगां हाबा खालामज्लायदों उन्दै बैसोआव हाबा खालामदों जाथि खुरमा सिनाय रोङाखै बंस जाथि सिनायाखै बेफोरनिफ्रायनो पापफ्रा फैबाय थादों होननानै बुंदों बेनिखायनो बिखौ मोजां खालामनो थाखाय बै समफोरबायदि प्रभु इसोरजों नांथाबनो थाखाय बे दानिफ्रायनो बिमा बिफाफ्रा जानजि खाफ्रादों आर'जजों थादों प्रार्थनाजों थादों जेब्लायबो प्रभु इसोरनियाव आर'ज खालामदों आरो आं नुनो मोनबाय गोबां बिमाफ्रा फुंबिलि समायाव सिखारनायजों लोगोसे आर'ज खालामा उन्दुनोसै समायावबो समनि गेजेराव प्रार्थनाखौनो मोजां खालामा अब्ला नोंसोरनि फिसाफ्रा माब्रै इसोरनि बोर फैगोन माब्रै इसोरनि बोरा फैगोन गोथार जा बेखौ नोंसोरनाव कुइसन खालामदों इसोरनि बोरखौ मोननो थाखाय इसोरनि गोथार जिउजों सुफुंजानो थाखाय खनफ्रोमबो आर'ज खालामनांगोन जेब्लायबो प्रभु इसोरनि आर'ज खालामनांगोन नों जे लामाजों थाबायनो नागिरदों बेखौ नोङो प्रभु इसोरनो खोन्थानांगोन जेब्लायबो इसोरनो होनांगोन गावनि जिबनफोरखौ अब्लासो बिनि न'खराव गोजोननाया फैगोन इसोरनि बोरा फेरिनिफ्राय फेरि फैगोन मानोना बुंदों बोर आरो सावा सात फेरिसिम बोहैयो दानिफ्रायनो सावखौ बिख'नानै लायाब्ला दानिफ्रायनो प्रार्थनाजों थायाब्ला नोंसोरनि फिसाफोरनाव सावा फेरिनिफ्राय फेरि थांबाय थागोन गोजोननाय मोननाय नङा बै नोंसोरनि फिसाफ्रा बै समनि मावबोनाय फेरिनि मानसिफोरनि थाखायनो बेमार आजाराव गोग्लैनो गोनां जागोन सैनांनायाव गोग्लैनो गोनां जागोन मानि थाखाय बेमारा रासिनिफ्राय रासिन फैदों जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंसोरनि बै समायनि मानसिफ्रा जे पापफोरखौ बिख'नो रोङाखै बे पापफ्रानो फैबाय थागोन बेनिखायनो बे समायनिफ्रायनो गाव गावनि फिरिनि मानसिफोरखौ मोजां जाजानो लुबैदोंब्ला बोर गोनां जाजानो लुबैदोंब्ला दानिफ्रायनो जानजि खाफ्रानानै गाव गावनि फिसाफोरनि थाखाय आर'ज खालामदों गावनि पापफोरनिफ्राय आर'ज खालामदों दा सिखाव खावदों बे पापा दा नोंनियाव नाङाबो जानो हागौ इयुन समायनि फिरिनि गथ'फोरनि सायाव बे नांलांबाय थागोन दा बे बिसार खालामदों बे पापा नोंनाव दा नुजायाब्लाबो इयुन समायाव नांलांबाय थागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुंदों नाय लोगोफोर जायफ्रा पाप मावलांबाय थैलांबाय सिमान लायाखै बेनि पापफ्रानो फिसाफोरनि सायावबो नांलांबाय बेनि थैनि बंस'आ फैबाय बेनिखायनो औ लोगोफोर जेब्लायबो गोथार जिउजों सुफुंजानानै पापफोरनिफ्राय थख' जादों पापनिफ्राय थख' जादों जाबोरफोरनिफ्राय थख' जादों अ लोगोफोर जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो लुबैदों गोथार जिउआ बेखौसो लुबैदों मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदों मानोना एसे बोसोरनि उनफ्रावनो गोथार जिउनि बेबायदि जुथुमालायनाय प्रग्रामफ्रा जायाबो जानो हासिगौ होननानै गोथार जिउआ बुंदों गोबां खमायलांसिगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों इसोरनि अनुग्रह महिमानि बोरफोरखौ बे बोखारनो थाखाय थामथिम जाबाय बेनिखायनो बे बोरा नोंसोरनियाव थानायावनो फोरबोआ खाथियाव थानायावनो नों बिसोरखौ लेंदों जायफ्रा उखुमाव गाखोखाबाय बिसोरो हायावनि थाबोनाय मुवाफोरखौ लायनो आरो दा थांबावसै जायफ्रा बे सभानि गेजेरजों बोरखौ मोनबाय आरो बिसोर फुराना पापफ्राव दा थांबावथोंसै
पुराना दायफ्राव दा थांबावथोंसै होननानै जिसु ख्रिस्ट'आ मिथिहोदों। बेनिखायनो जायफ्रा जिबनजों गोसो सोलायबाय बिसोर उखुम मुदायाव गाखोखाबाय होननानै बुंदों आरो हायाव थाबोनाय मुवाफोरखौ लायनो दाथांदों। जोबनाय मुगा खाथियाव हौवाजों हौवा बिबिसार जागोन होननानै बुंदों, हिनजावजों हिनजाव बिबिसार जागोन। बे मुगाफ्रा सोलिगासिनो दङ। अब्लाना जोबनाय मुगाया सफैबाय, जोबनाय मुगाया सफैबाय। बै समाव जेरै लटनि न'खराव लटनि सानै फिसाफोरा बिफाजों बिबिसाराव थांदोंमोन। मानोना बे दाया बिफानिफ्राय नङा, फिसाफोरनिफ्राय जादोंमोन। लोगोफोर, आरो बे सेम मुगाया बे समाव हाबफिनगासिनो दङ। बै समाव जेब्ला न'आ गोबां प्रसार खालामदोंमोन, जायफ्रा गोसो सोलायाखैमोन, मिनिदोंमोन, बुज्रिदोंमोन, न'खौ फाग्ला जाबायनाय सानदोंमोन, सेम मुगायानो फैगासिनो दङ। जायफ्रा प्रफेट होनायखौ फोथायाखै, हालौनि बुंनायखौ लायाखै, बुंगोन जिसु ख्रिस्ट'खौ बै समनिफ्रायनो फैगोन होननानै बुंदों। जोंनि बिमाफ्रा थैलांबाय, बिफाफ्रा थैलांबाय, जिसुआ मानो फैयाखै? बे फैनाय नङा होननानै सानगोन। नों लामा नायै मुगायावनो नोंनि बिफा इसोरा नोंखौ लांनो फैगोन। अब्ला नों हाफा मुवा जानांगोन। लोगोफोर, इसोरनि बोरा गोबां नोंसिनि गेजेराव फैदों। बिनि बोरा अखा बायदि गोग्लैगासिनो दङ, आं नुनो मोनगासिनो दङ। मानोना नोंसोरनि इसोरखौ फोथायनाया मोदोमनि सोखा जानायनि थाखायल' नङा, जिबननि सोखा जानायखौ नागिरनांगोन। जिबननि सोखा जानायखौ नागिरनांगोन। जिउनि बासायजानायखौ नागिरनांगोन। बासायजानायनि साबिया बेयाव एबा बैयाव नङा, बासायजानायनि साबिया नोंनि आखायावसो दङ। नों प्रभु इसोरखौ फोथायनानै जिबनजों खुलुमोब्ला नों अलरेडि बासायजाखाबाय। हालेलुया। लोगोफोर, बेनिखायनो थामथिम जा। इसान्दारा शिखाराबा हालेलुया। प्रभु जिसेखे मानिबाव नोंनि बिसाफ्रा प्रभु बे प्रग्रामखौ लाबोनायाव मदद होदोंमोन। इसोरनो बिसोरनि खर'फोरखौ दैगासिनो दङ आफा, आं नुनो मोनदों। नोंनि गोथार जिउआ प्रभु जिसु आफा, बिसोरखौ हौवा गोदानफोर बायदि साजिनाय नोङो दिन्थिगासिनो दङ आफा। हालेलुया। प्रभु, नों आत्मानि बोरफोरखौ होगासिनो दङ बिसोरनो। जे बोरफोरखौ बिसोरो मोनदों, बे बोरफोरखौ प्रभु जितना सेनो हायै बायदि बोलोग्रा खालामदो आफा इसोर। जेरै बाइबेल टिमाव होखानाय बायदि गाव गावनि जानजिफोरखौ खाफ्रानो बिसोरनो बोलो होदो आफा। हालेलुया। हालेलुया। राशान्दारा शिखाराबा आमेन। आरो प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, बे मुगायाव, बे समायाव प्रफेसि होनो थाखाय गोब्राब जाबाय। बेनिखायनो गसंहोनो थाखाय जायफ्रा प्रफेसि होयो बिसोरो फै इसोरनि बोरखौ मोननो बेलासिनो। हालेलुया। साफ्रोमखौबो प्रभु जिसु ख्रिस्ट'आ ओरैनो गालांनाय नङा। साफ्रोमनोबो जायनो जेरैबायदि बोर नांगौ बेखौ होगोन। बयबो इसोरजों रायलाय, गाव गावनि गोसो मैखुनखौ बेखेवनानै हो। दे नोंसोरो इसोरनि बोरखौ नाजाव। इसोरनि पबित्र आत्मानि बोरफोरखौ नाजावदो। हालेलुया। मिउजिक